बोथोर बिगियाननि मोनसे गिदिर फोसावथाय मोनबा जिल्लाफोरखौ बोथोर बिगियाना येलो एलार्ट फोसावदों। रायजोआव गोबां अखा हागोनखौ मिथिहोनाय जादों। बोथोर बिगियाना अखाजों लोगोसे सारअन्थाइबो फैनो हागौ होनना फोरमायदों बोथोर बिगियाना। नंगौ, बे साननैनि गेजेरावनो मोनबा जिल्लाफोराव गोबां अखाजों लोगोसे सारअन्थाइबो फैनो हागौ होननानै बुंदों बोथोर बिगियाना। बोथोर बिगियान मिरुआ आसामनि मोनबा जिल्लाफोरखौ सांग्रांथि होदों। मोनबा जिल्लायाव गोबां अखा हानायजों लोगोसे बारहुंखाबो फैगोन होननानै फोरमायदों। गोबां अखा हानायजों लोगोसे सारअन्थाइ गावनायाबो फैफानो हागौ होननानैबो फोरमायदों। बोथोर बिगियाना लखिमपुर, डिब्रुगड़, धेमाजि, तिनिसुकिया आरो शिबसागर जिल्लाफोरखौ येलो एलार्ट फोसावदों। अखा हानायजों लोगोसे बारहुंखाबो फैनो हागौ। बोथोर बिगियान मिरुनिफ्राय मोनबा जिल्लाफोरखौ सांग्रांथि होदों। बोथोर बिगियान मिरुआ आसामनि मोनबा जिल्लाफोरखौ येलो एलार्ट फोसावदों। मोनसे फोसावथाय बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 6 मार्चनिफ्राय 12 मार्चसिम मेगालन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिव आउटलेट आरो दतमा फेस्टिव आउटलेट आरो भटगाव फेस्टिव आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय मेगालन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एश्योर्ड गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन। आरोबाव मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाजाजनि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन आरो 5% डाउन पेमेन्टआवनो बाइक लानो हागोन। लोगोसे गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 6000399187 आरो 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों फन खालामनानै मिथिनो हागोन।